खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो आं दिनै नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब चेनेल खुलुमबाय बर'लेण्डआव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जाबाय। दायो आङो बर'नि सासे मोजां मेथाइ खनगिरि हिमा बसुमतारीजों दंफैयो। आं दायो बिथांजों फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बिथाङा बोरैहाय मेथाइ खननायनि केरियारखौ दानो हादोंमोन बेनि सोमोन्दै आङो सावरायनानै नोंथांमोननो मिथिहोनाय जागोन। नोंथांखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांखौबो जोंनि न'खराव बेवहाय बरायबाय आरो गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय। आं दायो बिथांनियाव फंनैसो बाथ्रा आं सोंनाय जागोन। आङो फार्स्ट कुइसनखौ आं सोंगोन, मेथाइखौ मालानिफ्राय रोजाबजेनदोंमोन? मेथाइखौथ' एसे उन्दैनिफ्रायनो रोजाबनाय जादोंमोन। मेथाइखौहाय बेबायदि मेथाइ खनगिरि जानाय हिसाबै नङा, नाथाय मेथाइ मोजां मोनो जिहेथु मेथाइखौहाय आरो जिहेतु जोंना सरसा दङ गिर्जाफ्राव मेथाइ खननायनि, बिदिनो गिर्जाफ्राव खनोमोन। बादायलायनाय हिसाबैबो नङा, ओरैनो मोजां मोनो ओमफ्राय खनो आरो उन्दैनिफ्रायनो। मेथाइ रोजाबनो माबाफोर कर्स लादोंमोन नामा? मेथाइ रोजाबनो कर्सखौ आं क्लास 6आव थाबा लादोंमोन, बोसोरसे भकेल लानाय जादोंमोन। खिन्थु बे समावबो बिदिनो मोनसे जागरन जादोंमोन आरो लाइक गासिबो सोरबा डान्स क्लास लागोन, सोरबा भकेल लागोन, बेबायदि मेथाइ खनगिरि जानो थाखाय नङा, ओरैनो मोनसे बारावहायनो भकेलखौहाय 1 year लानाय जादोंमोन बे समावहाय। ओमफ्राय गोजानबो जाबाय इनस्टिटिउटआ, ओमफ्राय थांनाय जाजोबासै। नोंथाङा मेथाइ रोजाबना बे स्टेजाव बोरैहाय सफैनो हाखो बेनि सोमोन्दै एसे फोरमायनायब्ला जों गोजोनगौमोन। आसलथे मेथाइ खनजेननाय स्टेजावहाय प्रग्राम खालामजेननाया आङो क्लास 10आवहाय थायोब्ला जोंनि हरिसिंगा नैबे आनसलिक आबसुनि दैदेननायावहाय बेयाव 60 नम्बर पार्टि दंमोन। बेवहायबो जिहेतु स्कुलावहाय गासैबो हाबाफारियावनो बाहागो लायो, गासैबो समावनो माबा मोनसे फिसा प्रग्राम जाबाबो भाइस प्रिन्सिपाल मेम मोना सारमोना मेथाइ रोजाबनो थिनोमोन। ओमफ्राय बेबायदिनो जोंनि स्कुलनिफ्रायबो बेयाव बाहागो लाहैदोंमोन। बाहागो लानायावहाय मिउजिशियानस बिथांमोना नुदोंमोन आरो आंखौहाय मेथाइ खननायखौहाय। बेवहाय अमर दा जायानाखि बिराद मुंदांखा अमर बर' दा स्टुडिअ दं टंलायावहाय, बिथांमोना नुदोंमोन बेवहाय फार्स्ट नुनानै। ओमफ्रायो बे समाव नभेम्बर बा ओमफ्राय उनावहाय ख्रिस्टमास टाइमाव 26 डिसेम्बराव बिसोरो बिथांमोना जोंहानि न'आव फैदों आरो नागिरबोनानै। ओमफ्राय गावसिनि प्रग्राम दंमोन जाहैबाय दाबसे जायगायावहाय। ओमफ्राय बेयावहाय सासे सिंगारनि एबसेन्सआवहाय माबा मोनसे उसुबिदा जादोंमोन, बेवहाय आंखौहाय खननो लांजोबदोंमोन आरो। खिन्थु आङो बे समावबो थर गैया आरो, लाइक आं मालाबा जे स्टेजावहाय बिदि मेथाइ खनगोन, मेथाइ खनग्रा जागोन, जेबो थांखि गैया, जेबो गैया थारमाने। ओमफ्राय साबायखर होयो आङो बे चेनेलनि जुगेदि अमर दाखौहाय, बिथांमोना बे लामाखौ दिन्थिदों आरो। ओमफ्राय बेबायदिनो गेजेरावहाय आङो जानायनि जिथु उन्दैनिफ्रायनो थांखि गैया मेथाइ खनगिरि जानायनि, ओमफ्राय दसे थाद'यो बेफोरबायदिबो जाबाय। गेजेरावहाय गोबां बिदिनो प्रग्राम खालायबाय फिसा फिला बेबायदिनो। ओमफ्राय दाबो नै नाजाफिनगासिनो दं दायो। ओमफ्राय आं मोजां मोनसिननाय जालांबाय आरो बे खामानिखौनो मावनानै, मेथाइ खननानै। मेथाइखौ जिहेतु मोजां मोनखायो, खनग्रा जाथारगोनखौल'सो सानाखैमोन। ओमफ्राय दायो बेजोंनो बयनिबो अनसायनायखौ दायो जिहेतु मोनलांगासिनो दं। आरो इसोरा जिखौ बोर होदों बेखौहाय मावनाया मोजां होननानै जिहेतु बयबो बुङो, बेनिखायनो इसोरा खिजानि आंखौ बेयावनो बोर होदों। बेनिखायनो आङो बे खामानिखौहाय मावगोन साननानै आङो बेबायदि नाजालांनानै दायो दा एसे मिन्थिजानाय जाहांदों आरो बारा नङाब्लाबो। नोंथाङा गोबां बर' मेथाइफोर रोजाबबाय, दा बे मेथाइफोरनि गेजेराव बबेखौ साबसिन मोनो? आसलथे आङो फार्स्टआथ' धोनस्रि दैमाखौ रोजाबदोंमोन, डुएट गौतम ब्रह्मजोंहाय। एसे उन्दैयावनोमोन आं बेयो। बे मेथाइखौ आं खोनासंनानै बिराद मोजां मोनो। रोजाबनानै खोनासंनो हागोन नामा? आं बारा खननायथ' जाया बे मेथाइखौ, बास आं खोनासंनानै मोजां मोनो आरो। गेजेरावहाय डुएटआव ससे दं आरो बेयो। धोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि, हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय नों फामि बिबार, सानो आं नोंखौनो लोगो मोनगौब्ला, बोरैबा मानोबा मिस कल हरगौबा, फालिया बारजों बिरबाय आंखौनो बिलिरलांबाय, साथाया बुखारलांबाय अन्नानै आं खनना होबाय, ला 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 ला
नोंखौनो आंबो आंगो मोनो गोसोआ गुरलुमाव नोंखौनो आंबो आंगो मोनो बेबायदि आरो बियो जोबोद मोजां जादों लोगोफोर थारैनो बिथाङा जोबोद मोजां खनगिरिमार स' नोंथांमोनाबो खोनानो मोनबाय बिथांनि मेथाइखौ दायो आं बिथांनियाव आरोबाव माखासे सोंथि आं सोंबावनो नागिरदों दायो बे समाव टिभियाव गोबां रोखोमनि मेथाइ बादायलायनायफोर थायो जेरैहाय इण्डियान आइडल भइस अफ इण्डिया दा बेफोरबादि बादायलायनायाव नोंथाङा बाहागो लानो थाखाय थांखि दंना गैया दासिम आङो बेबायदियावहाय बाहागो लानायनि बिदि बिखेक थांखि गैया मानो होनबा आङो सुनानै नायदों जेनेबा गावखौहाय नोजोर होदों आन्दाज खालायनायावहाय बेसिमहाय सहैनो बेयावहाय जिबायदि कम्पिटिटर्सफ्रा बाहागो लागासिनो दङ नुबाय थायो जोङो टिभियावहाय बहुद थारमाने बहुद आंहा बहुद रोंनो गोनां बहुद बाखि दंबावो आरो आं सौहानाय नंथ'आ बायदि मोनदों आरो थेवब्लाबो सेस्था मोनसे दं आंखौहाय आं फोसाबलांबाय थानायनि उनाव मा जायो बेखौ आं दायो बुंनो हाया दायो गोदान प्रजेक्टफोर दङ नामा गोदान प्रजेक्ट जोङो बानायबाय थादों लोगोसे मेथाइ रिसेन्टलि जोङो लोगोसेयैनो बनायदों बेयावहाय टंलायावहाय मेक्स होनना बुङो बेयो देंखोखौ बे होदों मिउजिकखौबो बेनो ओमफ्राय लिरिक्सआ एसे बिनिबो ओमफ्राय माखासे आंनि बिदि एसे मोसाजानाय मेथाइ जागोन आरो बियो दायो मानसिया माबाफोर जुदि खामानि मावनोबोला सोरबा सासेखौ साबसिन नुनानै आइडियल हिसाबै लानाय जायो दा नोंथाङा सिंगिं केरियाराव मेथाइ रोजाबनाय केरियाराव मेथाइ खनगिरि साबसिन दं नामा सोरबाफोर मेथाइ खनगिरि साबसिन हिसाबैथ' आङो जायखौ उन्दैनिफ्राय मेथाइ खोनासंनो रोंजेननायनिफ्रायहाय मेथाइ खोनासंबोदों सुलेखा मेमखौनो आङो बुंगोन बिथांनि मेथाइ खोनासंनो रोंजेननायनिफ्रायनो खोनाखादों आरो अन्य बेलेगनिखौथ' खोनादोंब्लाबो थेवब्लाबो बांसिनै बिनिखौ खोनादों ओमफ्रायो आङो जोबोद माने इन्सपायार्ड जायो दासिमबो बिथांनि किसुमान स्टेज प्रग्राम गानायफोरखौबो बे बैसोआवबो बिथाङा बिराद मोजाङै खनो गासिबो नटफ्रा एकदम क्लियार जाजोबो बिराद मोजाङै खनो आरो जथेस्थ' खस्थ' खालायो बिथाङा आंनि मथेबा माने जेरैबायदि देंखोनि रानिथ'खा गावहा साख्रि बाख्रिबो मावो बेजों लोगोसेबो न'खरबो नायो फारसेनिफ्रायनो सासे आइजोआ माबायदि मेथाइ खननो माबायदि थांखि लाबोदों माने बिथांखौ नुदों आरो आङो बहुद आरो बिनिसाय गिदिरसिन आइडलथ' आरो आंनि नुनायावहाय जानो हाया आरो दे जोबनायाव आरोबाव दोंसे नोंथांनिफ्राय मेथाइ रोजाबनाय खोनासंनो लुबैदों आङो माबा थांनाय बोसोरावहाय भिडिअ रिलिज जादोंमोन बहुद सिगाङावनो रोजाबदोंमोन आरो नावा बे मेथाइखौहाय बनायदोंमोन ओमफ्रायो भिडिअआथ' लास्ट इयार्स ओंखारनाय जादोंमोनथ' आं बेखौनो एसे बुंगोन होनसै जेब्ला आं नुयो मेगनाव मोदै दुखु दाहानि मोदै रंजानायनि मोदै जेखियानो जाया मानो मोदै बेयो मेगननि जेब्ला आं नुयो मेगनाव मोदै दुखु दाहानि मोदै रंजानायनि मोदै जोबोद मोजां जादों नोंथांनिसिम साबायखर थाबाय लोगोसे नोंथाङा आंनो बेबायदि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आङो बे खुलुमबाय बर'लेण्ड चेनेलनि जानानै नोंथांनिसिम आरोबाव साबायखर थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन गोजोन्थों